जोंनि हाग्रामा सारनि टाइमाव आदा निर्मल कुमार ब्रह्मआ बेसेबां मोनबोदोंमोन फैसाखौ बेसेबां मोनबोदों 25-30 कोटिनि खम मोनबोआखै दिनै जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट बिटिआर गभर्नमेन्टआ होगौमोनब्लाबो बेफोरबायदि मानसिनि थाखायनो गोजौ लेभेलनि मानसिफ्रा जोंनो होनो हायाखै एमसिएलएआ बिपिएफनि दं जेम्स बसुमतारी किन्तु बिथाङा एमसिएलए जानानै दंब्लाबो बे निसिमा समस्तियाव बिथाङा कुनु पद्धतिबाबो कुनु खारनावबाबो बिथाङा जेबो रायजोनि मोजां खामानि मावनो हायाखै बिथाङा गावनि बेथनखौ लानानै गावनि नखर संसार सालायनायखौ दैदेनगासिनो दङ बेथननि सोमोन्दैथ' बेसेबां मोनो मोना बिथाङाबो एमसिएलए जाबोनाय सानसे समाव बेसेबां मोनो जोङो 41-42 हाजार बेथन मोनो बेजों नखर खांनायाव जोंहा माने जेबो थोआ बेखौ बुंनानै लाब गैया बिथाङा दा बिथांमोना दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै रायजोनि आंखालफोरखौ सुफुंनांगौआ बिथांनि दायित्व बे 41 हाजारजों आंथ' गोबां रोखोमनि 41 हाजाराथ' बि थाबाय बिनि लोगोसेयैनो जितु होखाया बिसोरो थांनाय 5 बोसोराव जोंनो जेबो होआखै दिनै फैसायासो गिदिंनानै थांफिननायखौ जों खोनादों आरोखि रिपर्टखौ नोंथांमोना थाबैनो मोनगोन बेसेबांबा 45 ना 46 करोड़ बिदि थांफिनगोन गुबुन डिपार्टमेन्टआव सोर बाहायनो हायासै बे आलादा खोथा बिथांमोनाव दिनै फैसा दं आदा निर्मलनावबो फैसा दं आं बेखौ जेबो बुंनो थाङाखै किन्तु गावखौनो एसे सेनियर हिसाबै दिनै बियो आंजों बिटिसि इलेक्शनाव थांनाय 2020 आव बिथाङा जेनदों 3000नि खाथियाव बिथाङा जेनदों दिनै एलायन्स गभर्नमेन्टनि गेजेरजों खाफालाव दंखाय बिथाङा बाय इलेक्शनाव एमएलए जाहैबाय आरो आङो खोनादों जे बोसोरसेसो फैगौ 2026नि एप्रिलावनो जितु एमएलए इलेक्शना जागोन एसेम्ब्लिया जागोन हिसाबै बेवहाय बोसोरसेखौ आङो मा खालामनो बिनिखायनो आरोबाव आङो बिटिसिआव इलेक्शन गेलेफिनगोन होननानै मानगोनां प्रमद बिथांनिसिम सीएमनिसिम बिथाङा टिकेट बिनो थाखाय रेडि जानानै दं मानसि बानायदों होननाय खोनादों आं ग्रुप बानायदों दा बे बिथांमोननि खोथा जाहैबाय गेलेफिना गेलेयोब्लालाय मस्ट वेलकाम दिनै गभर्नमेन्टआव दङ बिथाङा गभर्नमेन्टआव दङ हिसाबै दिनै रायजोनि खामानि बेसेबां मावनो हादों हायाखै आसाम मालाखौ खोनादों आङो आसाम मालाखौ बुंनाय खोनादों आसाम मालायाथ' फुराना प्रजेक्ट बै समनि फुराना प्रजेक्ट बेखौ माबा खालामनानै लाब गैया बिसोर जाहिर खालामनानै लाब गैया आइफवालि दालां बेबोथ' फुराना फाउन्डेसनखौ नायदो आइफवालि दखान खाथियाव फाउन्डेसन दं बेखौ सोर फाउन्डेसन खालामखांनायनि उनाव टेन्डार जाखांनायनि उनावसो बे खामानिखौ माने मावखांनायनि उनावसो गभर्नमेन्टआ बिथांमोननि फैनायखाय बेखौ मा खालामदों इन'ग्रेसन खालामदों खुमुफुलि खालामनानै होदों बे फुराना प्रजेक्ट बेखौ रायखांनानै लाब गैया गोदान मा खालामदों गामि सिं दोमसे लामा मावखो मा मावखो रायजोनो बेसेबां बेमारियाव फैसा हरखो आंथ' हरो नै दिनै जोंहा एस्टार सानडे फैगोन एस्टार सानडेआव आं हरगोन थाइसे थानै रायजो राजाफोरनो खावलायफैयोबा आं हरो आंनि न'आव फैयो बिनि न'आवथ' बिदि फैया फैसा बिनि बैसागुआव बेसेबां फैसा गारखो बिथाङा बे बैसागुआव बेसेबां रायजो राजाफोरनो फैसा हरगोन आंथ' हरबाय हरजेनबाय आरो हरबावगोन हरगासिनो दङ गोदोनिफ्रायनो जागायनायनिफ्राय रायजोनि सुख-दुख जितु सरकारि आसनियाव गासैबो थाजोबा हिसाबै रायजोनि सुख-दुखखौ आं नायबोदों बिथाङाथ' नायाखै आरो खामानि मावनायनि खोथा बुंदों एसेम्ब्लियाव आङो कुइसन सोंदों दिनै खानामाख्रा दङ जोंनि ओरै मंगलियानि ओरै साहाजों खानामाख्रा खुंख्राजरानि ओरै साहाजों गामियानो धंस जाजोबसै गोजौआव मानो थेनो हायाखै गभर्नमेन्ट हिसाबै मानो जोंथ' गोदो थेदोंमोन मादारपुर साइड नांगोलभाङा साइड आरो गोबां एलेकायाव मानो प्रटेक्शन होनो हायाखै ओरै आमगुरिनि सोनाबजों खासिबारिजों मानो प्रटेक्शन होनो हायाखै आमगुरियाव मानो होनो हायाखै भबानिपुराव मानो होनो हायाखै रायजो राजानि हाया थांजोबबाय बेफोरखौ बुंनानै लाब गैया आंनि बेथनखौ आं बेसेबां मोनदों मोनाखै गभर्नमेन्टआ मोनथियो आरो दिनै मानगोनां प्रमद बर' सीएम बिथाङा जोंनो होनो थाखाय प्रथम जों देरहाजेननाय समाव 2020 आव WPTनिफ्राय होनो थाखाय जोंनो टारगेट हरबायमोन अपोजिशन एमसिएलएफोरनोबो होनोसै होननानै जोंनि हाग्रामा सारनि टाइमाव आदा निर्मल कुमार ब्रह्मआ बेसेबां मोनबोदोंमोन फैसाखौ बेसेबां मोनबोदों 25-30 कोटिनि खम मोनबोआखै मावथि बिथांमोन मोनबोदों दानि एमपि रोंगोरा बिथांमोन मोनबोदों बै समाव हाग्रामा सारा बयखौबो समानै नायदोंमोन दिनै बिथांमोननि थाखायनो नेर' माइन्डेड माखासे मानसिफोर मानगोनां प्रमद बर' शिबा दिनै हरनो सानदोंब्लाबो बिथांमोननि गोसोनि थाखायनो
नेर' गुसेब गोसोनि थाखायनो बेथनखौबो दिनै सोंखारि 41,000 बेथन बेखौबो दिनै सोंखारि लाजिनांगौ दङ। मेडामा बिराद मोजां, आदा निर्मला मेडामा बिराद मोजां, आं अनार होयो। गोदोनिफ्रायनो सिना जाना, बिसोर सिनियर जों जुनियर। बि एबसु प्रेसिडेन्ट मावबोदोंब्ला आंबो मावबोदों। दिनै बिदि बुंनो बिसोरनि खुगानिफ्राय समाया, आरो जोंनि माखासे अपोजिशनफोरनि लिडारफोरनि खुगानिफ्राय बिदि बुंनो समाया, नोंखौ आंखौ बखिनो समाया। नोङो मा मावनो नागिरदों? मा मावनो नागिरदों? नोंनि बिटिसि बासिनि थाखाय, गुबुन गुबुन जातिफोरनि थाखाय, मुस्लिमफोरनि थाखाय मा मावनो नागिरदों? नेपालिफोरनि, गुरखाफोरनि थाखाय मा मावनो नागिरदों? गुरखाफोरनो दिनै हा होनो नागिरदों। मस्ट वेलकाम, मस्ट वेलकाम। किन्तु मानि हर हराव थाखोमा थाखोमा नै इटु खरक इटु खरक इटु खरक इटु अपेन बयनोबो हो। जोंनि हाग्रामा सारा बुंदों गोबां मोजां मोजां आसनि लादों जे हानि फाट्टाया जोंना प्रथम जागोन खामानि मावनाय, जिथु हायावनो जों थायो। बेनिखायनो जोङो गुबुन गुबुन माहारिफोरनोबो नायनानै हानि फाट्टाखौ जों होगोन, बेखौ जोंनि हाग्रामा सारा बुंदों। आरो नैबे 5 बोसोराव फैगोन 5 बोसोराव जोङो मा मा आसनि मावगोन, मा मा आसनि मावगोन, बेफोरो जोंना गासिबो जुगत जाजोब्बाय। आरो एबार जे नैबे 2025आव सेप्तेम्बराव जि मानगोनां जोंना हिमन्त बिश्व शर्मा सारा जि खोथाखौ बुंदों जे सेप्तेम्बराव इलेक्शन जाखांनाय, सेप्तेम्बराव इलेक्शन जागोन होननानै, बे इलेक्शनाव जों देरहागोन। बिनिफ्राय जोंनि 5 बोसोराव, फैगौ 5 बोसोराव जों मा मा मावनो लादों, बे मावनो लानायखौ जों अलरेडि जुगुत खालामबाय। मैयाबो जोंहा 12 तारिख बरमायाव एग्जिकिउटिभ मिटिं दङ। दा बेफोरो जि सिगांनि जोंनि मावखानायखौनो आसाम मालानो, नोंनि आइ फवालि दालांनो, बेखौ बुंनानै लाब गैया, आंनि बेथनखौ बुंनानै लाब गैया। बिथाङा मा मावनो नागिरदों? दिनै एमएलए जानानै थांबाय, जोंनि नै दैज्लाङा फैसिगौ। बे दैज्लां फैनायाव बिथाङा बबे बबे प्रटेक्शनखौ मावनो, राजनिति खालामनानैल' जाया। दिनै गोरिबा गोरिब जानानै फैदों, धनिया धनि जानानै फैदों। नोंसोरहा थाखा फैसा दङखाय नोंसोरो गिदिर गिदिर मा बुंगोन, मा बुङा, सोरखौ मा सोलोयै गाख्रेबगोन, राजनिति हिसाबै बोरै गाख्रेबगोन, बेखौ नोंसोरो पलिसि लाबाय थादों जानो हागौ। किन्तु नोंथांमोननि जेसेबांखि सानना पलिसि लाया मानो, बे फैला। आं दहायनो बुंबाय, हरगौमोन जोंनोबो, हाग्रामा सारा जेरै हरदोंमोन, प्रमद बिथाङाबो हरगौमोन। किन्तु बेफोरबायदि मानसिनि थाखाय जोंनो फैसाखौ मावनो थाखाय आसाम मालानि सीएम पेकेज माबा पेकेज बेखौ थाइसे गैया। जोंहाबो मावनो हानायनि, जोंहाबो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोंहाबो अधिकार दङ। दिनै डेम'क्रेसिखौ बिसोरबायदि मानसियानो हत्या खालामदों। गणतान्त्रिक बिटिसि आरो बड'लेण्ड आन्दलन खालामनायनि मिनिंखौ बिसोरो दिनै धंस खालामदों। बेफोरबायदि मानसियावनो बिसोरनाव अननाय गैया, मानसिफोरखौ बुंलाबायनाय, गाज्रि गाज्रि बुंनाय, बेफोरल'। आं रावखौबो नामखारिनो सानाखै। दा आंनि बुंनाया बेनो। दा जिखिजाया जि बुंलांबाय जोब्बाय। आरो जि जयनिं जाफैदों, बबेनि जाफैदों? ओरैनि मानसिखौ ओरै लानानै थाङो, ओरैनि मानसिखौ ओरै लानानै थाङो। बेबा बबेनिमोन? जोंनि लकेलनि मानसिफ्रानो सिनाया। सासे सानै थानो हागौ, बे आलादा खोथा। थ' गारि गंसे लानानै फैदोंनो। दा बे बिथांमोना मा मावनो सानदों? दिनै एमपि सानै दं, दिनै मिनिस्टार दं, मावथों, गोबां खामानि मावथों, बेखौनो लुबैदों। एनडिपिनि समस्याखौ समाधान खालामनो हायैनि थाखायनो दिनै एपिबि दानांबाय, नङाब्ला मा दरखार? गावनि उदैनि थाखायल' सानब्ला जानाय नङा। दिनै एसे हल साननांगोन। इउपिपिएल पार्टिया मोजांनिफ्राय मोजांसिन जागौमोन। किन्तु नै बेफोरबायदि कयेकजन मानसि माखासेफोर थानायनि थाखाय दिनै इउपिपिएलआ गोग्लैगोन। जुदि मोजाङै जुदि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना, मानगोनां बिथांमोना जुदि मोजाङै जुदि नायाब्ला, नायबिजिरनाब्ला, माखासे गोदाव सोराव लिडारफोरखौ खोथा बुंहोबाय थायोब्ला गोग्लैगोन। पाब्लिकआ बुजिनो सम गैला। नों मोनजादोंब्ला किन्तु पाब्लिकआ मोनजायाखै। बे रोखोम। दा बेखिनिखौनो आङो बुंनो सानबाय। बाखि फैगौ जिनाखि इलेक्शन, बेखौहाय आंनि रायजो राजाफोरखौ आङो खावलायदों, मोजां खामानि मावबाय थागोन, जेरैबायदि गोदोनिफ्रायनो मावदों। जोंनो मावबोदों। कारेन्टनिफ्राय लानानै, कारेन्ट सार्भे खालामनानै, लामा सामा, दालां, बान्दो जोंनो मावबोदों, जोंनो प्रटेक्शन मावबोदों। दा जोंनि
अनगायै BPFनि अनगायै निसिमाया उन्नति जानायखौ गोजान मानोना बिसोरो गावजों गावनि गेजेराव मिलायलाया दा टिकेटआ साबसे बिदों 6-7 जनसो निसिमाव टिकेट बिनाय खोनादों आं बिनायाथ' गिदिर खोथा नङा बिथों खिन्थु आदा निर्मला मानो टिकेट बावनांगौ जाखो बेथ' MLA जाखाबायना बिनिल'थ' नङाना सब समाय गुबुननोबो चान्स होदों आरो आं खोनादों गुबुननिफ्राय बादबोगोन होननायबो एसे खोनादों आङो मानो गुबुननिफ्राय बादबोनो लकेलाव निसिमायाव लिडार गैया नामा UPPLआ लिडार गैया नामा लकेलाव दङ बिराद मोजां दङ सेंग्राफोर यां जेनेरेसनफोर दङ बिसोर गेलेगोन हौवाफोर नङाब्ला आइजोफ्राबो गेलेनो हायो गेलेगोन खिन्थु नोङो बबेनिफ्रायबो ओरै बादनाय ओरैनिफ्राय ओरै बादनाय गाबागाव जायगा गाबागाव जोंनि निसिमा जाहैबाय हिस्ट्रिकेल मोनसे जायगा बेयाव जों गाबथाबोदों जों बेनिखायनो जोंनि खुगानिफ्राय सोरखौबा गाज्रि बखिनाय पार्सनेल एटेक खालामनाय बेखौ जों बुङा जोंहा मान सन्मान दं बयहाबो धोरोम दं बयहाबो इसोर दङ दा दिनैहाय नंखाय बाथ्राफोरखौ सोरनिबा संसार जानायाव आंबा मा अबस्थायाव दङ दिनै BPF जेनेबा आं खालामदों आं नुदों जोंनि बिमा बिफाया जाम्बा जाम्बिब्लाबो दिनै जोंखौ ग्रेजुवेट खालामदों पलिटिकेल मेजर आङो जोङो ग्रेजुवेट खालामदों जोंनि बिमा बिफाया रोंथारामोन थेवबो जोंखौ फोरोंदों जों नुदों जोंबो गोरों इंग्लिशखौ जोंबो गोरों बिटिआर सुक्तियाव मा लिरनाय दं नोंनि BTC सुक्तियाव मा लिरनाय दं बेखौ जोंबो फरायदों नायदों आरो दा बर्तमान मा जानानै दं गोजौआ गोजौ जौगालांबाय गाहाया गाहाय नामायलांबाय पार कापिटा इनकामा बेसेबांबा गाहायाव नामायबाय जोंनि टाइमाव 12%मोन दिनै 9% गाहायाव गोग्लैनानै 3%आव BTCनि पार कापिटा इनकामा दं होननानै आङो माखासे रिसोर्सनिफ्राय आङो गोरों गोरानिफ्राय आङो खोनादों आरोखि रायलायनायाव बाजारफ्राव फैसा गैला साहा दखानफ्रा दिनै थैलांनो हमबाय नेग्रायाबो खालि गावसिनि जब कार्डखौल' गुबुनफोरनि जब कार्डखौ डेट खालामजोब्बाय दासो नै माबा खालामफिनगासिनो दङ फोथांफिनगासिनो दङ दिनै IY न' खेबनायनि PMAY न' खेबनायनि फैदों जिबिकाफोर खेबगोन बेवहाय थाफादों बयबो थाफानो हादों बिथांमोनाबो थाफादों जोंनाबो थाफादों बेयो जायानो गभर्नमेन्ट फैगोन बेनो होगोन बेथ' गोदोनिफ्राय नों थाब्लाबो आं थाब्लाबो थायाब्लाबो बे न'खौनो मोनखानांगौ दंखायो बेजों नों राजनितिक दिनै खालामदों अरुणोदयजों नोङो राजनितिक खालामदों जेयाव क्राइटेरिया मेलायिफोरखौनो नोंथांमोना होनानै दिनै माखासे उइडो जाम्बा जाम्बि गोरिब डिसेबल मानसिफ्रा नैबे स्किमनिफ्राय बन्सित जादों बिनि अनगायै मा होदों मा मोनदों BTCनि मानसिफ्रा आन्दोलन खालामनानै दिनै मा मोनदों जेरैबायदि खोथा बुंदोंमोन मोजां खोथा बुंदोंमोन आं बेफोरखौ बुंथ'ला बांद्राय आं सिङाव हाबला जिखुनु जा आं फैयामोन निउसाव खिन्थु बे आदा निर्मलनि बेथननि सायाव न'आव बाहायनाय गावबो मोनथियो फिसा फोरोंनायाव बेसेबां थाङो दिनै BTC गभर्नमेन्टनिफ्राय आं दहायनो बुंबाय डेमक्रेसिखौ हत्या खालामदों आसामाव दिनै अपोजिसन दंब्लाबो UDF ब्लाबो दिनै कंग्रेसब्लाबो थाइसे थाइनैखौ मोनो खामानि मावनो होयो सुबिदाखौ होयो दिनै जोंनि BTC गभर्नमेन्ट BTR गभर्नमेन्टआ होगौमोनब्लाबो बेफोरबायदि मानसिनि थाखायनो गोजौ लेभेलनि मानसिफ्रा जोंनो होनो हायाखै दा आं बेखिनिखौनो बुंबाय